So guys, welcome back to my channel and another vlog. So guys, I'm tahu na bukannya nih, dini mana alasi pin na gitu, bisa nih noni fry kan, zaiba bini Binanao per sani pin, umpai pibu sasi pin na gitu. Ang video to bisa ko isi bang dekaya mana, mencep sa clip lo dekaya kan, entah mana biau nubai, umpai ube zorau kan, entah mana mencika kan ada video ni guys, zorau nu mencep saya kayu lo dekaya kan angga, sekitar ada tempo jeng fai na ikau नोंथांमोना नुबानो मिन्थिखागोन जे बे आलासि फैबाय होननानै नोंथांमोना बुंनानै नै लोगोसे दा आमथिसुवानि माने बिराद दा साननैसो जेबो भिडिअ बानायाखैमोन ना आङो आमथिसुवायाव एसे एन्जय खालामबाय मानो होनना बुंबाथाय माने भिडिअ बानायदि आङो दा साननैसो आरो गरमबो नालाय बेनिखायनो भिडिअ बानायनो गोसो जायाखैमोन दिनै बानायबाय ओमफ्राय दा आरो नायलायनोसै दा साननैसो कन्टिनिउ खालामबाय थानो ना सासेया गिसिब लाना दंखायो न'खै गरमनि थाखायनो कारेन्टबो गैया जोंनि ना mang माबा ओं होन मोजांनो ओं दा थांबाय थाग्रोदोनसै मा खामानि दं बेफोरखौ मावना लानि एसे सोरांनाय लोगो लोगोनो पुरा सान ओंखारनायखौसो नुखायो डाइरेक्टनो सयता जाबाथाय माने पुरा गरम जाखाबाय आरो ओमफ्राय 4:30सिमल' थान्दा जायो ओमफ्राय सिखारबाथाय गरम जाखाबाय 6:00बाथाय गेसानो खालि जाजोब्बाय ना गेसाबो गैला मोनथामानि टेंकि थानानै खालि आमथिसुवानि दिनै दिनै गैलाथ' ना आमथिसुवा मैया 12:00 बेसेबाङाव जोबदों 12:00 ना 2:00 2:00 माइ सौनो ट्रेक्टरा फैयाबाबो उनाव दा मानाव सोंहैदो माइ सौनोबो नागिरदोंमोन ओमफ्राय माबा बे सौफैयोना न' फैनानै बेखौ जुदि मोनाबाथाय थांनानै दस्रायाव सोहैनांसिगोन आरो मा डाइरेक्ट सोखानाया फिल्टारनि दै दैसो कलेजाव कम्पिटिशन जबाव कम्पिटिशन आरो दा डेटिं स्टेजआवबो बेखौथ' बेसेबांबा सुइप मोनदों जानांगौ जायखौ नोङो पसन्द जायो थ' बोरै खालामगोन स्टेन्ड आउट थारैनो खालामगोन नाथाय बेयो मोनसेल' स्निगेल एप बेयो इन्डियानि फार्स्ट एप जाय राइट सुइपजों लोगोसे गावखौ इन्ट्रडिउस खालामनायाव चान्स होयो नोंनि पार्सनेलाइज मेसेज आरो भइस नट थ' मा सानगासिनो थाबैनो स्निगेल डाउनलड खालाम आरो प्राइम मेम्बार जादो अनलि 9.99 आवनो बेयाव नोङो बे बेनिफिटजों लोगोसे मोनसे कम्फर्टेबल मेच मोननायनि 100% एश्योरबो मोनगोन थांदो बिदिब्ला स्टार्ट खालामदो नोङो नोंनि लाभ So guys, दा मानसि नागिरनो थांदों माइ सौग्राफोरखौ So guys, दा आं मट'ब्लगनि भिडिअ नायगासिनो दं दे नै बेयाव NS26 राइडार बेखौ नायगासिनोमोन आङो ओमफ्राय नोंथांमोन बुंनानै नै जायनाव फैदोंमोन ना बिसोर मैया महेन्द्रजों माइ सौनायाव गिदिंगासिनो दंमोन खिन्थु दिनै गिदिंलानो दा उपाय गैया माइरंबोथ' गैखाला एसेल'सै दा फुंनिल'सै ओमफ्राय दा बेलासिनि थाखाय माइरं गैया जाना दं दा बेनिखायनो माइखौ मिलाव लाबोनानै सौनांसिगोन नङाबा महेन्द्रजोंबाथाय महेन्द्रआ डाइरेक्ट न'आव थाङोमोन दा उपाय गैया थांलानोबा दिनै माने फोथाराव ओंखारफिनबायनो बिसोरो माने ट्रेक्टर आरो महेन्द्र ट्रेक्टरा दा बेनिखायनो माइखौ डाइरेक्ट मिलाव लाबोनानैसो सौफैनांगोन नङाबा दा मोनायाव ओंखाम मोनजानाय नङा आङो बाय तात नानिसो नानि नङालै आं बायसो आया नों नानिसो दांत किधर गया एक दांत चूहा ने काट लिया न' सिबनाय मानसिया नै बोरै जिरायनानै थायो न'खै साफा दै होजोब्बाय बे गाहायाव साफा दै होनानै सिबखांजोब्बाय बै रुमावबो सिबनांगौ जायो मेंबाय आया आं दै रोगाना होदोंना आं दै रोगाना होदो बेयाव बाल्थिंनै बाल्थिंथाम मेंसिबाय मा हा जेम हा टाइट होनलाय टाइट होनलाय दे होनदे टाइट होन टाइट होनलाय गरमथारना फेन लागायना थाबाय थानांगौ जायो मा जेबो गोसोफोरानो खुसि थानो हाया माने रंजाबाजा थायोना खुसि थायोना बिदि मुदानो जाया मानोना गरमनि थाखायनो नायो मा गरमाव बोरै सोर मिनिबाय थानो हायो दे गरमाव न So guys, आङो बेदरखौ दानखांबायबो दा एवनोबो नांगौनो
गरमफोराव गाथावनियाव थोद माथुद गरम इसेबां गरम बेयाव आरो बोरै एवना गेसा जोबनानै दङ गेसा गैया बेनिखायनो अदाबावसो संनांगोन उपाय गैया दा गरमाबो जा गरम जागासिनो दा फेन लागायना दोनदों आं बैयाव बारा नांफैनाय नङा बारा थेवब्लाबो नै आलासिफोर फैदों जोंहानाव हाय Baba. Belum. Này đi. Tôi thấy đi lấy. Tôi giải nó video. Tôi ôn luôn lẹ. Ra bao phiang. Sao mà nó. Ai được rồi. Mày không có tủ. Hả? Chưa. Oh, sampai mana lama? जों समान फोनायमोन बिसोरना मालाय दासो पाइपजों दै लाबोदों जोंहाना दैखौनो लाबोनो हाया गोजानथार जोंहाना बोरै जाना दंथाय नायनांगोन एबार स' गाइस जोंहानि नै माबाया खोथिया थिलियाव सफैबाय दाखालिनिफ्राय नै गावजोबना दं दाखालि खोथिया फोनाया जोङो नायलाय आरो बै जाना बोरै जाना दंथाय सेस बेयो आरो मा जागोन नै बेथ' आरो हाथरसो नुवाखै साफा हाथर गोजा है बेफोरबायदियावलाय मा माइ गायगोन देग्लाय दैयानो गैया आगोलाव बुंखादों दै गैया दै सारनो गोनांसो जादों बैसानाबा दा दै एसे खाथि नालाय दै सारगासिनो दं बैजाय ओमफ्राय जोंहाना आरो बिजायबो जाया दा नायनोसै र' दस्रा जायगायाव दैया जानजिसिम बिखासिम सफैलायदों खिन्थु जोंनो एसेबांखिनि दै नाङा मानोना एसेबां अभाराबो मोजां नङाना मा जाखो माने जास्ट बेयाव गायजानो थाखाय दै मोनबानो जायो खिन्थु बे दैयानो थायाखै जोंनियाव देग्लाय नङा जुवा बोसोरबो गायखांदोल' बिनिफ्राय जेबो खोथियायाव माइयाव हासारखौनो सारनो मोनाखै ओरैबायदि जादों माने माइयानो ओंखारलांदों थेवब्लासो माने हासार सारनो मोन्दों जों जुवा बोसोर जै गायखांनाय लोगो लोगो खरान नांखादों देग्लायबो नै गायनोनो मोनाखै बेयावनो खरान नांबाय मा जाखोथाय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबदोनसै I hope नोंथांमोना मोजां मोनबाय होननानै आसा खालामो नोंथांमोना जुदि जायफोरबा सोरबाफोर मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै हट फैसा आंदो फैनाङा स' लोगोसे साबस्क्राइब खालाम होनबायना आङो आरो मा होनबावनांगौ जाखो गैलानो खोमा जेबो ना होमबा बाय बाय होनदो नों बाय बाय थोद आखाइ मोनसेदो नङामोन बाय बाय आरो मोनसे फेन उपाय गैया गरमा अभार जाद्रायोना बेनिखायनो बेजों खामानि होया बारा नांस'हैनो नागिरा